नोंसोर लाखिनो नामा आं थाइबायावनो होगोन दे नाङा नांसाबबाय आहाय बेफोर मैगंखौनो गोखानो सोरबा जागोन दे बै मोनजानायनिफोरासो जायो बेफोरखौ आब'लक्ष्मि नोंनो नांगोना नाङा जोंहा बेफोर मैगंखौ जाखाया खामानि गैया नोंनि मैगंखौ रावबो लाखिलालै बियो थां न'फोरावनो जाहै थां जेसे जायो एवना जायो ना रुना जायो ना खारैदोसो जायो थां फैदो लुदुमि गोबाव जाबाय जोंनिया थौ नै जादो ओंखामा आयु ओंखामानो एसे निउमान इखिनि ओंखामालाय मा जागोनखाय आंनिया उदैयानो बुंनाय नङा माथो गैया दा माइरंआनो गैयाबा आं मा खालायनो देनाय अबेनिफ्राय बुरजा ओंखाम होनो हानो आंलाय माइरं गैयाबा नोंलाय नों जाया होमबा नाङा दे जाथ'ला आरो ओंखामाबो गैखाला दायो आब'आ फैबा माइरं लाबोखागोन ना होमबानिया जाखासिगोन आङो माथो ओंखाम गोजा मा जेबो गैया ओंखाम संनायावनो आलु दरसेसो होफानांगो होनबानियाबो जागौमोन ना दा ओंखाम गोजा जानांसिगोन होनबा आङो गैया आलुथ' बाद हो जेबोआनो गैखाया न'आव दा देनाय दा ओंखाम गोजाखौनो जाथ'नाय दायो आलुदो जानो हागोन दे दायो आब'आ आलुबो लाबोगोन ना आरो थावबो लाबोखागोन दायो आलु भाजादो जानो हागोन दे जादो ओंखामा मा नायबाय थाखो माथो नोंबो ओंखाम उखैदोंमोन ना आब' जारु होनबा आंनिखौनो एसे नाङा दे आं जाथ'ला दे नों जा आं दा दैखौनो लोंना थाथ'नोसै दे दायो आब' फैबा जमा जागोन दे होमबालाय आं जानोसै होमबा आब' माथो आब'आ दाबो मोनफैला ओं आब'आ थाब मोनफैनायबा हामगौमोन आंखौ उखैफिनबाय दहायो नावमानल' जादोंमोन ना आंखौबो उखैबाय आरो दैखौलाय बेसे लोंना थानो देनाय बाराद्राय दै लोंबाबो खर'खौसो सानाय मोनो थाब मोनफैबा हामगौमोन ओइ नै फैबाय आब'आ नों नुहुराखै नै फैबाय एहे फैमारबाय बा मनाया भर्तिखा थारमाने मैगङा बिक्रि थांजोबदो खोना ओं इहु मोनजासिगोन र' आखाइ मुरिबो मोनजासिगोन बाय फाग्लाबाव आखाइ मुरिखौ लाबोदोंना लाबोआखै हेने आया माथो हेलांसो मैगं गोजासो मा फाननो हायासै नामा गैया मुथासेबो फाननो हायासै आङो आया मानो गैया रावबो बायनो नागिरा आरो सोरबा बायनो नागिरो नाथाय थाइसे थाइनैयावनो लांनो नागिरो आं आरो थाइसे थाइनैयावनो बिनायखाय हराखैमोन आया दालाय मा जागोन माखौ जाना थानांगौ देनाय दा ओरैनोबा ओंखाम उखैसोदो दैसो लोंना थाबाय थादो आङो दैखौबो बेसे लोंनो खर'सो साबाय आंनिया दा दै लोङै दा रावबो लाङाबा आंलाय माथो खालायबावनो देनाय होनबा रावबो 10 थाखा थाइबायाव लाङाबा नोङो थाइनै थाइसेयावबाबोथ' हरनो हायोमोन ना मानोथ' हरदि देनाय थेवब्लाबो माइरं सेरसेसो मोनगौमोन ना दा माखौ जाना थानो बेनोथ' जादो र' आंबो दासो सानगासिनो मानो हरदि होननानै थाइनै हरबाबो माइरं सेरसे मोनगौमोन सेरसे मोनाबाबो आधा किल'बाबो मोनगौमोन ना दैखौलाय बेसे लोंना थानोलै उदै खालियाव आरो बाराद्राय दै लोंबा खर'आसो सायो मानोबा सायोथ' आरो बेनिखायनो लोङाखै आङो दा दहायो आं उखैनायाव दैखौथ' आं गिलासथाम ना मा लोंना होबाय जि खर' साखादो आयु आब' आंखौ ओंखाम उखैसोबायलै आब' सोरानायावबाफोर खामानि मावनो थाङाखै मानो सोरानायाव थांनो दा आङो आजिखालि रुवाथि थानोबो माथो नागिरला रुवाथिखौनो सोरहानोबा जुदि रुवाथि नांगौ जायो होमबानिया आङो थाहैगौमोनथ' आब' थु नङाब्ला गामिफोराव हाजिरा कामला मावहैनो नागिरहैनि थु गैया दा बायसेयावलाय सोर हाजिरा कामला मावनो होनो देनाय दा माइबो गायनो जाथ'वाखै खोथियाबो फुनो जाथ'वाखै दा थारमाने जेबो खामानियानो गैला होनजायो आब' होनबा दा मा जागोन देनाय उखैनाय मोनजोबबाय आंखौ भगबानासो मिथिसिगौ आरो जोंनियादि दा मा जागोन माखौ जानानै थांना थागोन जों दा फैसाबो गरसेबो गैया आयु आब' मा दा बायसेयाव थास' ओंखारसोयो थास' बिलाइ थु बेखौनो जोङो खाहैनि रुना जानो हागोन आयु नोंगौथ' र' उदैया बुंबानो जागोन दे थु खाहै मानि थु ओं मननासे खाखागोन दायो
जाबाय खाथ'नांला ओं जाबाय खोमा दे न' बोथिनै थांगोन ना थांगोन मानो थाङाखै मुनासे मानिखाबाय थास'आबो आमदानि रोदोमना दङलै ओं मालाय जायायानो खोना थास'खौ अबाव जानो मालाय आजिखालि मानसिफोरा बेफोर मैगंखौ बारा जानो नागिरला थौ थांसै थौ गाबोन खाफैलायसिगोन थौ गाबोनबो खानो फैगोन दे जोंनि आब' खाखानांगोन ना नङाब्ला माखौथ' जाना थागोन फै थांसै फै आब' नङाब्ला थास' बिट्रिखौ फाननो लाङाखै माने ओं लांनोथ' हागौमोन र' नाथाय फाननो हायाबा गावखौनो गाव लाजिनाय मोनोलै आयंसो माथो अबाव थांनो नागिरदों आयं थांसै बिदिनो गोदाव सोरावनो न'लाय माथो खालायबाय थानो नोंसोरलाय अबावथो थांनाय मनागिरि लायना ना मायबाफोर खादों ओं आयं थास' बिट्रि खादोंमोन र' थास' बिट्रि मा सोरहानाव खानाय ना जोंहानाव खाहैदोंमोनलै ओं आयं नोंसानियावनो खादोंमोन आयो मानो खानाय जोंहानि थास' बिट्रिखौलाय आंहा सानसे जानो सानदोंमोन नै हाथायनिफ्राय ना गोरानबो लाबोलायदोंमोन थास' बिट्रिजों जागोन होननानै नोंसोरसो खाना दोनजोब्बाय होनबा आयंजोंफोर खाजोबाखै दे दंबावसोयो मा दंबावसोयो बेलाय बिदि मालायनि बारियाव सोङा हौवानो मैगं खायो नामा सोरबा सोर खोन्थानाय ना नोंसा थैनाय नोम्मा नोम्फाया खिन्थाफैनायमोन मालायनि बारिफोराव बिदि सोङा हौवानो मालाबाबो मैगं थाइगं खाहैनो हादे नोंसोरो आयं जोंफोरबो बेलेग ओंख्रिफोरखौ सोङा हौवा खाया बेखौ थास' खायसो खादों आयं मा थास' खायसो बेलाय थास'आ मा मैगं नङा नामा हा थास'आ मा नोंसा नोम्मा नोम्फाया गायना दोननाय नामा आयं जोंफोरखौ निमाहा हो दिनैनिफ्राय मालायनि बारियाव सोङा हौवानो जेबो खाला जोंफोरो आरो आयं जोंफोरो दिनै जेबो मोनजायाखै जोंहानि न'आव गरसेबो माइरं गैया माइरंल' नङा जेबो बुस्थुआनो गैया जाना थानोबो बेनिखायनो जोंफोरो उखैनानै थानो हायैनि थास' बिट्रिखौनो खाफैदों डायलग मारिनो फैदों आथिं आखाइ गैया नोंसिना हा खामानि मावना जानो खामानि मावब्लासो नोंसोरो ओंखाम मोनजागोन ओरैनो न'आव थाबाय थाबा नोंसोरो ओंखाम मोनजागोन नामा हा आजिखालि हाजिरा खामला मावनो थाङोबा सानसेयावनो 200-300 मोनो नोंसोर मा मावनो हाया नामा ओरैनो थालायलायबाय थायो साल्ला आयं हाजिरा खामला मावनो खामानि नागिरदोंमोन आङो मानसिफोरनि न'खराव नाथाय दा जेबो खामानि गैथ'आनो दोन बादुलि गोजा बाथ्रा बुंनो फैदो आंनि सिगाङाव लाजिया नोंसोरो बाथ्राफोरखौ बिदि बानाय बुंनो हा नोंसोरनि थैनाय नोम्मा नोम्फाया बिदि बाथ्रा बानाय बुंनो सिखायलाङो नामा हा आयं नो लाखि थास'आ जों लांला दे नाङा आंनो नांसाबाया नोंसोरनि थास' खानाय नोंसोरो जायो थां गोरनाया लागि आब' थास' खानायल'आवनो जोंफोरखौ एसेबां बाथ्रा खोनासंहोलांबाय बिबो जोंफोरनि थैनाय आइ आफानि मुं लायै लायै रायलांबाय माला मोनगोन दा ओंख्रिया माला मोनजागोन मा थान उखैखाबाय उदैया हाला थानोनो मोनसिगोन दे दसे नेथ' आब' आं जानोसै खोनालै मोनस्लाबियावनो हे आंगि मोनस्लाबियावनो जायो नामा थास'सो बियो मानगोन उखैनायालाय आंबो उखैदो आरो थाननो नोंल' उखैयाखै आंथ' उखैबाबो जाननो बादो जेरैबायदि बाथ्रा खोनासंहोदो थास' खानायखौनो आयंआ ओं थास'ल'खौनो मानो बिदि खालायो बिसोरो एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोमोन आयंआ बेखौनो जोंहा थैनाय आइ आफानि मुं लायै लायै एसेबां बिदि बाथ्रा बुङो आरो ओं बोरैबा थार माबा आयंआ मानसियानो जानो जाथ'वाखै थास'आ जाथ'वाखै र' मोनथ'वाखै ओइ मा दाबो मोनला मानसियाबा बाराद्रायसो उखैलांबाय जासिगोन र' दसे बावबानो आंलाय मोनबाय होननासो फैदोंमोन ओइ नानि माथो बनाबो जोबसिगोन थांनाय बनखौनो एसे खनहैनाय नङाब्ला मोननाय नङा बेखिनि बनजों बन गोरानानो गैलालै आं दहैबो नागिरदोंमोन र' थेवबो थनैसो मोनबाय बायो खोना थांनि र' दिनै थास'खौ जाना थाबाय दे गाबोन सबनाया उनाव मा जाना थागोन जोंफोरो आब' माबा जाबाबो उदैखौनो स्रां मोनथाराखैलै आङो मोना अबाव स्रां मोननोखाय सानसेया ओंखाम जायाखै ओंखाम जाबासो स्रां मोनो उदैफोरा नोङो जेसेबाङानो मायबा मायबि जायाखै मानो थेवब्लाबो मालाबाबो ओंखाम बायदि जानो हाया ओंलै आब' जोंफोरो दिनैसो थास' जाना थाबाय आरो गाबोन मा जागोन सबनिया मा जागोन उनाव मा जाना थागोन जोंफोरो बेफोर बाथ्राखौनोथ' सानै खर'आनो गुदुं जालायलांबायलै आंनिया आगै नङाब्ला आङो गाबोनबो लांनाय नायगोन र' हेलांसि मैगंखौनो फाननो थाइनैयावबाबो हरगोन थाइसेयावबाबो हरगोन आङो
जिखिजाया माइरं सेरसे सेरनै मोनबानो जागोन। फाननो लागाबो जेबो गैला, बोरमायाबो मासेल'सै। दा जुदि जेबो उफाय गैया बोरमाखौनो फाननोसैलै, नङाब्ला जोङो माखौ जाना थागोन। आयु, मानो बे बोरमाखौ फाननाङा। होनब्ला माथो खामगोन? माथो जाना थागोन नोंलाय? रानना थैगोन नामा नों होमबा? खिजानिबा गाबोनफोर सोरहानियावबा खामानि मोनोआनो, नागिरगोन दे गाबोनो। गैया, रावनियावबो खामानि। बे बोरमाखौनो फाननांसिगोन। बेबायदि रानना थाबाय थानो हाला आङो।